खुलुमबाय रायजोफोर आरो गोसो गोथारै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। सानसेखालिनि बाथ्रा गंसे अफिसाव फर्म जमा लानाय मोनसे खामानि सालायबायदोंमोन आरो सासे सेंग्रा गथ' एकदम उनथाराव गसंनानै गावनि मब्ला फाला गोलैयो बेखौ नेबायदोंमोन आरो गोबां भिरखालि जोबोद सान्दुं गोसा। ओमफ्राय जाय मानसिया फर्म जमा लाबायदोंमोन काउन्टाराव जनानै बे मानसियाबो बिराद टेनसन, जायखौनो मेखौनो जानला मानला रायलाबायदो, जायखौनो मेखौनो जानला मानला होनलाबायदो। सोरबा फर्माव सहिखौनो खालामाखै, माबोरै फर्म जमा होनो फैदो नोंसोरो, एख' रोङा मुवा, माबोरै फर्मफोरखौ लाबोदो। सोरबा माबा मोनसे फिलाप खालामाखैबा बेखौबो बेबायदिनो माने होनदो आरो एसे माने गोसायै। बिदिनो थाङै थाङै बै सेंग्रा मानसिनि टाइमा मोनफैबाय, फालाया। आरो बे सेंग्रा मानसिया बयनिख्रुइ सिगां गावनि फर्मखौ होआबालासिनो गावनि बेगाव दै बथल दंमोन आरो बे दै बथलखौ बे मानसिनो होनायसै, काउन्टाराव जना थानाय मानसिनो। आरो बे काउन्टाराव जना थानाय मानसिया खनसे मोखांखैजा नायनानै बेनि उनाव दैखौ लानानै लोंनायसै। लोंनानै बे गथ'नि फर्मफोरखौ लाबाय, सोंबाय आरो सब अके जाजोब्बाय नालाय, ओमफ्राय जाबनानै दोननायसै। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट जाय थांदो बिनाबो मोनसे मोननै थालांदोंमोन फर्मा फिलाप खालामनो, बेखौबो बियो मोजाङैनो खोन्थाना होबाय जे बैयाव सहि खालाम आरो बेयाव एड्रेसखौ लिर, बिदि माने जायना जि गोरोन्थि जादों खोब मोजाङैनो बुजायनानै खोन्था होबाय। बिनि उनाव हराव थिग 9टा बाजियाव बै सेंग्रानिसिम, जाय सेंग्राया फर्म फिलाप खालामनो थांदोंमोन, बै सेंग्रानिसिम मोनसे कल फैयो। कल फैबाथाय बे सेंग्राया हमबाय। हमनायाव दसे रायज्लायनायाव मिथिबाय जे बै काउन्टाराव जना थानाय मानसिया बै सेंग्रानो फन हरदो आरो फन हरनानै बे मानसिया बुंबाय जे नोंथाङा दिनै आसलते आंनो बिराद मोनसे गेदेर माने माबानिफ्राय सभाबनिफ्राय माबोरै खारग'नो हायो बिनि मोनसे नोंथाङा दिनै आंनो राहा मोनसे होदो। आसलते खोब मोजां मोनसे माबा उपाय नोंथाङा आंनो होदो। दिनै आङो अफिसनिफ्राय फैनायाव न'आव आंनि हिन्जावजों आरो आइजों एसे माने नांलायनाय रखमानो, एसे बाथ्रा दान्थेलायनाय जादों आरो खानैबो एसे माने रागा जोंना दंमोन। आरो नोंथाङा होनाय बायदिनो आंबो आंनि बेगाव दै बथलसो दंमोन, आङो आंनि हिन्जावनोबो जासिनानै होनबाय दै गरदसे लोंग्रो उनाव रायज्लायगोन होननानै। आरो आइखौबो लिंनानै दै गिलाससे होनायसै, दसे उनाव मोजाङै रायज्लायगोन होननानै। आरो दसे उनाव खानैबो आसलते एकदम रागानिफ्राय रागा गैयै जालांदोंमोन, थान्दा जालांदों। आरो बे बाथ्राया नंमारगौ, खोब रागा जोंदोंबाथाय दसे सिरिथा, दै गरदसे लों, नाय गावखौनो गाव प्रमान। माब्लाबा नोंथांनि जेसां माने रागा गोसाबाबो बे रागाया दसे उनावनो थामायलांगोन। बे बाथ्राया होननानै बियो गोबां साबायखर होबाय बे सेंग्राखौ। नाथाय सेंग्राया सोंबाय, आसलते नोंथाङा आंखौ फन दि हरदो, आंनि नाम्बारफोरखौलाय मायाव मोननाय? बिदि होननायाव बे मानसिया होनबाय, नोंनि नाम्बारखौ आसलते आङो पेपार माखा आंनि बेगावनो दंमोन आरो नोंथांनि फट' होखानाय दंमोन नालाय, बै फर्मखौ आङो नागिरनानै नोंथांनि नाम्बारा बै फर्माव लिरनाय दंमोन आरो बै नाम्बारखौनो लानानै आङो नोंथांनो फन हरदो। आरो जोबोद साबायखर, नोंथाङा आंनो दिनै मोनसे उपाय होदो आरो बे उपाया खोब माने
खामानियाव नांथाव जायबो बे उपायखौ बाहायनो हागोन। गतिके नोंथांमोनाबो बिदिनो माब्लाबा रागा गोसा सोरबा जोंना थानाय नुबाथाय दै गिलासे बिनो अननानै जासि आरो नोंथाङाबो बे फोरमानखौ नाय जे दै गिलासे लोंनानै रागा आसलते थान्दा जादों जायाखै। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम। गोजोन्थों।